हेल' लोगोफोर, नै आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावलायबाय नोंथांमोननि सेराव। आं दा लोगोफोर न'आवनो दं आरोना। नै आंनि टेबोलाव नै लेपटप लानानै, लेपटप गंसे लानानै न'आवनो दङ। बेनिफ्राय मा खालामनो लोगोफोर ना, मोनाबिलिनि एसे नै लेपटप लानानै आं माने एसे बेलेग माबा मोनसे खामानि मावनो नागिरदों आरोना। डिटिपि खामानि मावनो नागिरदों। नै कुइसन पेपार लोगोफोर, बियो क्लास बेसेनि, क्लास टुनि लोगोफोर बियो कुइसन पेपार। जोंहा सासे मास्टारा माने बेखौ डिटिपि खालामनो होदो आरोना। सारा डिटिपि खालामनो होदो। बेनिफ्राय नैबो गांसे, बेबो गांसे। बेनिफ्राय आं दा बेखौ डिटिपि खालामनांगौ, गाबोन हरनांगौ जाहैबाय नालाय लोगोफोर। हरबाबो उफाय गैया, माने डिटिपि खालामना फैबाय नालाय, गाबोन इगजाम दङ। बेखायनो लोगोफोर आं बेखौ डिटिपि खालामसै आरोना। लेपटपावनो खालामो आं, नै बेयाव न'आव लाबोबाय। लोगोफोर आंथ' माने दखान दं नालाय ना, दखानावसो खालामो, थेवब्लाबो माने जाला नालाय लाबोबाय आरो न'आवनो। दखानाव खामानि मावख'नो हाला नालाय, ओमफ्राय न'आव लाना फैबाय। बिराद बेस्थ' जायोना लोगोफोर। दिनैसो गोदान मोनसे भिडिअ लाना फैबावलायबाय, ओरैनो जास्ट टाइम पास लोगोफोर। नै डिटिपि गगा मोनजोब्बाय लोगोफोर। फुङावनो थांनांगोन नालाय ना दखानाव, आंना दखानाव फुङावनो थांनांगोन नालाय। बेनिफ्राय दा गगा मोनजोब्बाय एकदम, गन्थं गैजा माबा ओंखारलायनाय जाबाय, माथोआ एसे चेन्ज जाबाय आंना लोगोफोर। माने फुङावनो थांनांगोन ना, बेनिफ्राय हर जाबोबोयो, हरबो जाबोयो नालाय। बेनिफ्राय खानायखौबो आं मैया एसे लान्थाथा हाबाय, मैयासो हानो सोलाबदों लोगोफोर, नाबा गोलावथारमोन। आं भिडिअ लाबोनोनो लाजिनाय मोनलायदोंमोन, बेखायनो भिडिअ लाबोथ'वाखैमोन लोगोफोर ना। बेनिफ्राय ब्लग भिडिअबो लाबोनो मोनाखै, जायगाबो गिदिंनो थांनो मोनाखै नालाय, दखाननि मानसि बेस्थ', दखानावनो थाबाय थानांगौ माने। लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोनखौ मोनसे खोथा बुंनो नागिरदों आरोना लोगोफोर। नोंथांमोना जुदि सोरबाफोर साख्रि नागिरनानै जुदि साख्रि मोनाखैब्लाथाय लोगोफोर, नोंथांमोना साख्रिनि उनाव खारफायालासिनो, खारबाय थायालासिनो माने आङो नोंथांमोनखौ मोनसे खोथा बुंनो नागिरदों आरोना। नोंथांमोना बिजनेसावबो गोसो होनो हायो आरोना। दा आंबो बेफोरबायदिनो साख्रिबो नागिरबाय थायो, बेनिफ्राय लोगोसे प्लास आं बिजनेसखौनो गोसो हमबाय आरोना लोगोफोर। नै आं अनलाइन, आंनाव अनलाइन दखान दङ सालबारियाव, ओमफ्राय आं बेवहाय अल गासै खामानिखौबो मावजोबो आरोना लोगोफोर। भटार कार्ड अनलाइन खालामनाय, जायखिजाया जिखुनु माने अनलाइननि खामानिखौनो आं बेहाय आंनाव मावजोबो आरोना लोगोफोर। लोगोफोर आङो गिबियावनो माने एक्सपिरियेन्स लाग्रोनो थाखाय आङो माने सालबारियावनो मोनसे दखानाव सासे मालिकनाव थायोमोन आरोना। बेनिफ्राय दा आङो माने आं आगोलाव माने मास्टारबो मावखायोमोन आरोना लोगोफोर, कम्पिउटार मास्टारबो मावखायोमोन। बेनिफ्राय आङो माने मोनसे दखानाव माने सिएससि सेन्टाराव खामानि मावबाय। खामानि मावना बेयावबो एक्सपिरियेन्स लाबावनानै माने आङो मालायनि सिङाव बेसेबां थाबाय थानो होननानै आं माने निजेनो माने मोनसे दखान बानायबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय आं दा हारसिंनो बेस्ट हेपि आरोना लोगोफोर। ओमफ्राय आं माने बेवहाय आं आगोलाव जिखिनि मालिकनाव थानानै जिखिनि दरमा मोनोमोन ना लोगोफोर, बेनिस्राय आं बांसिन मोजां खामायनो हादों आरोना लोगोफोर। आं माने आंना दखान लानाया मास मोनसेयानो जायाखै, खमसे खम 20 दिनसो जाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय बेवहायनो आं माने एसे मोजां मोनदों आरोना लोगोफोर, खामानि मावनानै निजे हारसिं खामानि मावनानै। ओमफ्राय बेसे मा होनबावनो लोगोफोर, एसे माने मोजां मोनदों आरोना, खामानि बेस्थ' थानानै मोजां मोनदों। नै लोगोफोर दाबो माने आं डिटिपिसो खालामनो नागिरदों। हरनि दा बेसे जाखो, नथा जाबाय। नथायाव आं दा डिटिपि खालामनानै ओमफ्राय गाबोन हैनांसिगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर आं बा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो बेखौनो खोन्थानो नागिरदों आरोना, जोंनाबो बर'फोरा माने बिजनेसाव गोसो होयोबा मोजां आरोना। गुबुनफोर हारि बायदि माने सौरा बांगालफोराबो बुहुत बिजनेसाव माने गोसो होयो, दा जोंनाबो बर'फोरा बिजनेसाव गोसो होयोबा मोजां आरोना लोगोफोर। साख्रिखौथ' गासिबो मोनजोबा नालाय, बेफोरबायदिनो। नोंथांमोना जुदि सोरबाफोर खाथि खालानि सोरबाफोर दङब्लाथाय लोगोफोर, नोंथांमोना फैनो हागोन आंनि दखानाव। माने आं बेवहाय अल गासै खामानिखौबो मावजोबनाय जायो आरोना लोगोफोर। बेवहाय माने नोंथांमोना आंनि दखानाव फैनो हागोन, बायदिसिना खामानि माने फैसा ट्रेनजेकसननिफ्राय अनलाइन खामानिनिफ्राय जिखुनु खामानि अनलाइननि खामानि आं गासिखौबो मावजोबनो हायो लोगोफोर, मावजोबना हरनो हायो। नोंथांमोना फैबानो जाबाय आरोना लोगोफोर। लोगोफोर, आंनि मबाइल नाम्बारखौ आं नोंथांमोननो आंनि भिडिअनि माबायाव होना होगोन आरोना, नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन। आरो लोगोफोर, मोनसे खोथा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो बुंनो सानदों, नोंथांमोना जुदि सोरबाफोर न'खराव, नोंथांमोननि न'खराव भटार कार्ड अनलाइन खालामनो दंब्लाथाय नोंथांमोना दानो भटार कार्डखौ अनलाइन खालामनानै लानो हायो आरोना। लोगोफोर, बेयो जागासिनो दं, कारेक्सन, शिफ्टिं आरो निउ भटार एप्लाइ जागासिनो दं। नोंथांमोना फैनानै एप्लाइ खालामनानै लांनो हागोन। लोगोफोर, भिडिअनि जोबनायाव नोंथांमोनखौ बेखौनो रिकुवेस्ट खालामहरगोन आरोना। लोगोफोर, नोंथांमोना जुदि आंनि भिडिअ गोदानबा प्लिज अन्नानै सापर्ट खालामदो, माने साबस्क्राइब खालामना होदो आरोना। चेनेलखौ आंनिखौबो साबस्क्राइब खालामना होदो। ओमफ्राय आं माने अनलाइननि सोमोन्दै गेजेर गेजेर साख्रिनिबो जायखिजाया माने आं आपडेट लाबोबाय थानो नाजागोन। नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरोना। लोगोफोर, आंनाबो माने 1K जासिगोन, बारा नांला 1K जानो थाखाय। नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय दे लोगोफोर।